puilawo jotono khumbai kha phaiman janai joto media friends teibo naitongnai Tripura haste ni joto takhok teibo suno hamjakmai yapkarei tini press meet o kaisa kokno announce khainani bagai ma phaikha 3-4 mas ni long process ni yagulo जों दिनै जोंनि फाटार हास्टेआव Tripura गभर्नमेंट बाय स्पन्सर खायजाक स्टुडेंट B.Ed ते D.Led फरायनाय रक गोदोमा रङै बर'नि स्पन्सर नि रां माया ngै पहिलाव आनि र फायखा बर'नो बर'क जुबाजुग सानानि बागै दानि के बर'क स्पन्सर खायजाक मानि रां मालिया ngै बायथागनि बिसिओ रां मालिया ngै बर'नि निजेनि बायथां रां जगिया ngै जिनि एडिसि हाफां नि थानिव जुबाजुग सानाय हनै आनि थानिव फायखा आनि थानिव फायबै आं बर'नो अग्रखा बुबाग्रा बाय मालाय नायग्रानो ते जिनि एडिसि हाफांनि बोसोर रां दं उमो किसा नायलायग्रानो बनि यागुलो जों बोसोर जरा रयमा नायलायनाय हाय हनै साइड रखा मनिपुरै बुबाग्रा बाय मालाय रखा इंगे बुबाग्रा बु कग्रवै रखा एडिसि हाफांनि बोखागदै बर'नो जुबाजुग खायसिनाय खायलायनाय हाय हनै बुबाग्रा बु कग्रखा इंगे जों सिनि कग रमानि बुबाग्रा कग रमानि जों ओ कगनो नारगनानि थाङै तिनि long time process talनै talथाम नांखा जिनि Tripura स्टुडेंट रक अनेक हयरानि ओंखा अ जराव जों बर'नो सुबानाय हनै बर'क बाय फेस टू फेस बार-बारनो मीटिंग माखायलायखा तानि के चिनि थानिबो फान एवेलेबल गरै रां गरैनि बागै बर'नो जों बोसोराव माया जों थंनो हिसाब किताब माखायलायखा चिनि र रां जों बर'नो बोसोर जरा रमानाय हनै यागुलो जों बर'क बाय फाइनल डिस्कशन न एग्री खायलायखा 75% 63,200 B.Ed फरायनाय रक नि स्पन्सर फी रां न थाइतंगो बर'क कोर्स फी र थाइतंगो 41 जना इंगे आरो जागा जों 75,000 खलायै 47,400 के जत 41 जना न रनाय हाय हनै गसिलायखा बाहायखेने D.Led फराय फायजाक र 50,700 रां न थाइ बर'नि इंगे 50,700 नि बिसिं जों 75% रनाय हनै कक सालायमानि 38,025 टाका क्लायो हायके टोटेलै 29,64,375 टाका टोटेल 68 जना स्टुडेंट नि बागै नां इंगे बनो नांनायनि बागै जों चेष्टा खायलायखा रलायनाय हनै तिनि फाइनाली जों बर'नो रवै माखा तानि के जों वानसक थाइतंगो जिनि Tripura नि जे आसो 68 जना जत D.Ed B.Ed पास खायजाक D.Led पास खायजाक जिनि Tripura हास्टेनि बागै बर'क बिलाय चिनि मूल्यबान स्टुडेंट दं फरायनाय दं तानि के बर'क चिनि दफानो फायनाय छालो संसावै मानाय चिनि दफानि बागै सामखायनाय बर'क टीचर अंनाय ऑफिसर अंनाय निनि एजुकेशन डिपार्टमेंट नि डायरेक्टर लेवल of बर'क सामखाय मानाय गे बर'नो जों एस ए Tripura हिसाबै जों एडिसि हाफांगो तंगै जेकफानो सुबानि नांगो हाय हनै जों वानसखा गे वानसक मानि यागुलो तिनि जों बर'नो जतनो नंगै रखा 68 जना और लिस्ट दंगो B.Ed फरायनाय ते D.Led फरायनाय नि लिस्ट दंगो लिस्ट ननो रवै रनाय हायके बर'नो जों तिनि रखा बर'बो खुसिं जाखा बायथाव जों एडिसि हाफांनो ते अंगै बर'नो ककजारखा निरनो जों जे सुमानि एडिसि हाफां सुबामानि हाय निरबो Tripura लोकरनो फायनाय छालो ऑफिसर हा टीचर हा गे सुया बर'नो निरबो सुबादि हाय हनै जों एडिसि हाफांनि हयते ककजारखा बुबाग्राबो बार-बारनो साइतंग बर'नो जेसपानो अंथों दायति रदि बर'नि अनेक प्रब्लेम फेसिंग तहा तिनि टेट परीक्षा अंफ्रो गोबांमा चिनि Tripura बर'क एटेन्ड खायलायखा
pass khaimeli baksang khaje pass khaija rok borni jaga phalei wok phalei certificate nanani nangkha sungbu jora o roimeli borokno inge baksa bahai nakha inge jaga phaljanai kwrui wok phaljanai kwrui tok phaljanai kwrui so ya rok inge borok certificate bo naimelia omahai obostha o kalaijak tongo inge borokno boroni parents soho student bai malai borokbo 25% jora 125 taka jora le rokbo jogar chiri jogal khaidi hai hanai borok bai salai agreement tini rolakya ge जों रलायमानि यागुलो ताबो बरकबो हायनो मावै जतन खुसिं लायखा बरकबो गसै थांखा दफानि बाङै सामखायनाय होनो जों बरकनो हामानि रावबो बरकनि भबिष्यत हामथों आसोनो हामबाय जतन खुलुमबाय।